खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 जुन 2023 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बहाबा सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांनोबो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन समाजाव मानहानि जानांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो बा दावबायनो खाबु मोननोबो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव बयजोंबो मान होजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननोबो हागौ आरो पजिटिभ साननो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ गोसोनि साननाया दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो गावबो गोबां मोजां खाबु मोननोबो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन आरो गोदान थांखि लानो रोंगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोद मोजां बयनिबो अनसायनाय मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो मोननो हागोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जालांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसिबो जानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।